हामबाय जतन तिनी महारानी बिसी नि माइचां कामिओ तिनी काइसा लामसंगमन पांदा ओ पांदाओ 13 फैमिली नि 37 बुतार चिनी तिप्रा मथा थानसानि बानाओ बरफ फाइरुम फाइका जों बरफनो तिप्रा मथानि उंगै ते थानसानि मारिनि उंगै जों बरफनो लामसुगो बेले बेले हामबाय दनो जतन तिप्रा मथा फैमिली बागै बरफनि मनो जे थानाय बरफनो बीजेपीओ फाइगाय लामा खलायरिनाय कालबाल खलायरिनाय अनेक किसु आमा हागे प्रतिश्रुति रुवे बरनो बीजेपी रो फेमलका ताबुक इलेक्शन परे बरक साइमा काजे ओ बीजेपी रो बरनो बानिमानि आबन बगै बीजेपी नि पार्टी न बरक हामजागलिया बीजेपी पार्टी न याकरै चिनितिनि तिप्रा मथानि बरक बाना फाइरम फाइका आबन बगै सिं बरनो बेलायखै लामसोगो बरनि खक्तिसिन कक साइमनो साइमा काजे बीजेपी हाई पार्टी खै बरक कुनो मानते सकथाय मानानि नुहुया आबन बगै तिनी पाइथागो चिनी हाबु बाग्रानि याग्रम फाइगा बरक आबन बगै सिं बरनो हायनो हाय तैसा लामसोगो साइमानो जे आं काइसे मनो कक खजाना मुसुगो बीजेपी बा सीपीएम बा जेसा पार्टी तो जानजानि हामजामाने जों खलायनो मानो हाइपानो बो पार्टी खलायगा सिनी दफानि बगै काहामंनाय सिन दफानि बगै खरां क्राक खैति साइमानाय ओ पार्टीनो न तिनी बरक याप्रि रेखा जोंनुगो बीजेपी हाई पार्टी सीपीएम हाई पार्टी वो गोबां मासिनि कतर तिप्रासा लिडार दं दङ हाइपानो सिनी दफानि बगै पक्राक थाइसापन सारा गया किन्तु जों तिप्रा मथा बदल जों सब समय दफानि बगै जातिनि बगै कक साइ दङ जे सिनी जाति मोथां जाया साक सिन दफा मोथां जाया साक जों सावैनो तंनाय जों खरां तिसावैनो तंनाय आउन बगै तिनी जे फाइनदेर न आं बेलायखै लामसोगो बंनो साजाखो जे बीजेपी पार्टी वालनि जतनसे कटर पार्टी इंडिया नि नंबर 1 पार्टी तिनी आं नंनि मीडिया नि बिसिंति सानान मुसुंगो बीजेपी हाई पार्टी वाल नि जतनसे लार्जेस्ट पार्टी ngै मानो इंडिया नि नंबर 1 पार्टी ngै मानो आं साना मुसुंगो त्रिपुरा हाई राज्यओ बीजेपी या सीपीएम बोया त्रिपुरा मथा जतनसे कटर पार्टी त्रिपुरा मथा त्रिपुरा राज्यओ हासि आबन बगै त्रिपुरा मथा कारै त्रिपुरा राज्यओ कुनो कटर पार्टी क्रై आबनि प्रमाण जों थानाय एडीसी इलेक्शनो 28 सीट नि बिसिंगो 24 नारगै जों खुनुगै रेखा जे मो त्रिपुरा राज्यनि जतनसे कटर पार्टी साबो मो त्रिपुरा राज्यनि जतनसे कटर पार्टी गाय त्रिपुरा मथा पार्टी जिन बोबाग्रानि पार्टी हामबाय।